खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एचएस फाइनाल एग्जाम 2026 नि थाखाय फोसावथाय फोसावबाय। आसाम सरकारा लाभ जिहाद, गोबां हाबा लानाय आरो हानि मोनथायनि सायाव गोनां बिल लाबोगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया कामाख्यानि सायाव बिबुंथिखौ लानानै खौरांगिरिनि बेरेखा केसखौ नेवसिगारदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नगावआव आइजो गोहो होनाय हाबाफारि जागायदों। अरुणाचलनि नामसायाव मोनसे जथाय रैखाथि अपारेशनाव आलफा आइनि सासे सोद्रोमाया जिउ गोमायो आरो हाथियारफोरखौ बोखांनो हायो। एबसुआ नबेम्बर दानाव सोमावसारनायनि गोनां हाबाफारिफोर लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम मावथिफोरा गुवाहाटीआव गावसोरनि एनएचएम मावख'आव हेंथा सोमावसारदों। नीरज चोप्राया भारतारि रौनिया हानजायाव लेफ्टिनेन्ट कर्नेलनि रेंकजों सनमान होजादों। गिबि खौराङावनो दङ। एचएस फाइनाल एग्जाम 2026 नि थाखाय फोसावथाय फोसावबाय। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड (ASSEB) आ फोसावदों दि 2026 मायथाइनि जौसिन गेजेरारि एचएस जोबथा आनजादा 2026 मायथाइनि फेब्रुआरि-मार्च दानाव जागोन। फोसाव बिलाइयाव बुंनाय जादों दि अनलाइन फर्म जमा होनाया 22 अक्ट'बर 2026 निफ्राय जागायगोन आरो 25 नबेम्बर 2025 सिम खुला थागोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बे फोसावलाइखौ फोसावनानै बुङो दि गासैबो फसंथानफोरा बेखौ थि खालामनांगौ दि रावबो रोंग'थि गोनां फरायसाखौ बे खामानिनिफ्राय जानगाराव लाखिनो नाङा। मन्थ्रि बिथाङा फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ एचएस फाइनाल आनजादखौ मोजाङै सोलिहोनो थाखाय आनजादजों सोमोन्दो थानाय गासैबो नेमखान्थिफोरखौ थि समाव फोजोबनो खावलायो। नैथि खौराङाव दङ। आसाम सरकारा लाभ जिहाद, गोबां हाबा लानाय आरो हानि मोनथायनि सायाव गोनां बिल लाबोगोन। आसामाव हादोरसा सरकारा फैगौ बिधान सभानि जथुम्मायाव गोबां गोनां बिलफोरखौ लाबोनो बिथांखि लादों। बे बिलफोरनि थांखिया लाभ जिहाद, गोबां हाबा लानाय, सत्रफोरखौ संरैखा खालामनाय आरो साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि थाखाय हानि मोनथाय बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लादों। रिपर्टनि बायदियैब्ला नगाव दावबायनाय समाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि सोरखारा गोदान आयेनफोरखौ ड्राफ्ट खालामनाया फ्राय जोबबाय। बिधान सभायाव थिसननायनि सिगां बेफोरखौ गनायथिनि थाखाय केबिनेटसिम दैथायहरनाय जागोन होनना बिथाङा फोरमायो। थांखि लानाय बिलफोराव दंफायो। आसामनि दोरोङारि मठारि फसंथान सत्रफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे बिल। साहा बागानाव खामानि मावग्राफोरनो हानि मोनथाय होनायनि थांखि। शर्मा बिथाङा बुङो दि बेफोर हाबाफारिफोरा सरकारनि गुवार थांखिखौ दिन्थियो। आसामनि समाजारि आरो हारिमुआरि उनमोनथायखौ रैखाथि होनाय आरो गोग्लैसोनानै थानाय हारिफोरखौ गोख्रों खालामनाय। बै दावबायनाय समाव बिथाङा नगावआव गोबां दाथायारि मावथांखिफोरखौ बेखेवदों, जेरै गंसे गोदान अलिम्पिक मानगोनां सुइमिं पुल, सावस्रि बिफाननि थाखाय मावख' बिल्डिं, हाथाइ कमप्लेक्स आरो गोदान लामा फोनांजाबनाय। बिथाङा बेखौबो बुङो दि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया दिसेम्बर दाननि जोबनायथिं एबा जानुवारिनि जागायजेन्नायाव आसामखौ दावबायनानै बाटाद्रबा सत्र रैखाथि मावथांखिखौ बेखेवगोन, जायखौ 2021 मायथाइयाव बेखेवनाय जादोंमोन। जुदि बे बिलफोरा पास जायो अब्ला बे बिलफोरा ओनसोलाव गोनां समाजारि सोलायनाय लाबोनो हागौ। बिसोरो सेन्सिटिभ जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो लोरबां सुबुं अनजिमा, गुबैयै साहा बागाननि खामानि मावग्राफोरखौ हेफाजाब होनो थाखाय रायजोनि नाजानायखौ दिन्थियो। बिसोरनि जाफुंसारनाया बिजिरारि बिजिरनाय, सुबुंफोरनि फिननाय आरो मोजाङै मावफुंनायनि सायाव सोनारगोन।
थामथि खौराङाव दङ गौहाटी गोजौ बिजिरसालिया कामाख्यानि सायाव बिबुंथिखौ लानानै खौरांगिरिनि बेरेखा केसखौ नेवसिगारदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया कामाख्या मन्दिरनि सोमोन्दै CNN निउज 18 नि खौरांगिरि आकांक्षा स्वरुपनि बेरेखा होनाय FIR-खौ नेवसिगारदों। मेघालयआव जानाय मोनसे बुथारनायनि सोमोन्दै मोनसे मोगा-मोगियाव स्वरुपआ सोंथि खालामनायनि उनाव बे जाथायखौ जागायनाय जादों। मानोना बुथारजानाय नखरनि सुबुंफोरा कामाख्यायाव थांदोंमोन। बेनिखायनो बे बुथारनाया तान्त्रिक नेमखान्थिजों सोमोन्दो थानो हागौ नामा? पुलिसआ बिथांखौ धोरोमारि आबेगखौ दुखु होनाय आरो बेरेखा सोमजिहोनायनि अजद होदों। नाथाय गोजौ बिजिरसालिया बुङो दि बिथांनि सुबुंफोरा सांग्रांथि गैया नाथाय गाज्रि आखुनि नङा। बिजिरगिरि शमीमा जाहानआ बुङो दि रावनिबो धोरोमखौ दुखु होनायनि जेबो थांखि गैया। बिजिरसालिया खौरांगिरि आरो सुबुं माहारिफोरखौ गोरोन्थि बुजिलायनाय एबा दान्थे-बिदान्थेनिफ्राय बारग'नो थाखाय धोरोमारि आयदानि सायाव सावरायनाय समाव सांग्रां जानो खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नगावआव आइजो गोहो होनाय हाबाफारि जागायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया नगावआव थांनानै अरुणोदय आरो महिला उद्यमिता हाबाफारिनि सिङाव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय जोलैफुनजि अनसुंथाइ बेखेवनो थांदोंमोन। हादोरसानि पन्चायत आरो गामियारि जौगाखां बिफान आरो हाबाफारिफोरखौ आइजोफोरनि रांखान्थियारि आरो समाजारि गोहोखौ बांहोनो थाखाय बानायनाय जादों। नायगिरिफोरनि सिगाङाव रायज्लायनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि बिथाङा आइजोफोरनि जौगाखांनायखौ जौगाहोनायाव गुबुन हादोरसाफोरखौ दैदेनगासिनो दं। बे हाबाफारिनिफ्राय 32 लाख नखरफोरा दानारि मुलाम्फा मोनगासिनो दं। बिथाङा बुङो दि सोनाब बंग, झारखन्ड आरो महाराष्ट्र बायदि हादोरसाफोरा दा आसामनि हाबाफारिफोरखौ नाजावगासिनो दं। बिथाङा बेखौबो बुङो दि 4 लाख सेल्फ हेल्प ग्रुप आरो 40 लाख आइजोफोरा बाहागो लागासिनो दं आरो आइजोफोरा गासै 21,000 कौटि रां दाहार लादों आरो बेनिनो 99% रांखौ होगासिनो दं। बेरेखा इन्डियान नेशनेल कंग्रेसनि सायाव मोनसे कटाक्ष खालामनानै बिथाङा बुंदों दि बिथांमोनहा बेसर थाव मालिसजों दिन्थिनाय बिमानि अननायखौ बुजिनो हायाखै, जाय जोथोन लानायनि मोनसे महर महरै खामानि मावो। रिपर्टनि बायदियैब्ला बे हाबाफारियाव लामा सोरां, गोदान हाथाइ हल आरो नगावआव सुइमिं पुल बेखेवनायबो जादों। बाथि खौराङाव दङ अरुणाचलनि नामसायाव मोनसे जथाय रैखाथि अपारेसनाव आलफा आइनि सासे सोद्रोमाया जिउ गोमायो आरो हाथियारफोरखौ बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला 21-22 अक्ट'बरनि फुंबिलियाव रैखाथि हान्जाफोरा अरुणाचल प्रदेशनि नामसाई जिल्लानि MS-2 ओनसोलाव मोनसे जथाय अपारेसननि समाव होबथाजानाय हान्जा आलफा आइनि सासे सोद्रोमाखौ बुथारो। थि संगालि बाहायनानै खालामनाय बे अपारेसनाव भारतारि आर्मि, आसाम राइफल्स आरो जायगानि पुलिसफोराबो बाहागो लादों। बुथारजानाय उदखारिखौ गाव फोसावजानाय मार्चेन्ट मेजर इवन एक्जम होननानै सिनायथिनाय जादों। अपारेसननि समाव रैखाथि हान्जाफोरा गंसे राइफल, गंसे RPG शेल आरो गंथाम बेकपेकफोर मोनदों। बे जायगाया आसाम-अरुणाचल सिमायाव दं आरो बावैसो बिग्रायारि जाथायनि मोनदांथि मोनदों। रौनिया हान्जाफोरा माखासे आद्रा थानाय दावहारुफोरखौ नागिरनो थाखाय जायगाखौ लांदां खालामगासिनो दं। द'थि खौराङाव दङ एबसुआ नबेम्बर दानाव सोमावसारनायनि गोबां हाबाफारिफोर लादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै मोनसे जर'खा मोगा-मोगियाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि मिरु सोरखारा 125 थि संबिजिदारि सोदांनाय बिलखौ पास खालामनायाव जाफुंसार जानो हायाखै, जायखौ बिथाङा बिटिआर गोरोबथानि गुबै सार होननानै बुङो। बर'आ बुङो दि एबसुआ 21 नबेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे धर्ना हाबाफारि लानो बिथांखि लादों, जेराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय दाबि खालामनाय जादों। बिथाङा बुंबावो दि समायखिराफोरखौ खनले-खनले खालामदोंब्लाबो गोरोबथानि गोबां गोनांथि सर्तफोरखौ मावफुंनाय जायाखै। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बादियैब्ला एबसुआ फैगौ 29 अक्ट'बर खालाराव मोन 30 जिल्लायाव रेलि अफ बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारगोन।
आरो 20 नभेम्बर खालाराव 10 आरो 6थि शेड्युलनि दैदेनगिरिफोरजों कनस्टिट्युएन्सि क्लाब अफ सेमिनार खुंफुंगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसाम मावथिफोरा गुवाहाटीआव गावसोरनि NHM मावख'आव हेंथा सोमावसारदों। मंगलबारखालि गोबां आसाम मावथिफोरा गुवाहाटीआव थानाय नेशनेल हेल्थ मिशन NHM मावख'आव गावसोरनि गोलाव समनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सोमावसारदों। खौरां मोन्नाय बादिब्ला मिशन बिथोनगिरिजों बिथांमोननि थि खालामनाय जथुम्माखौ केन्सेल खालामनायनि उनाव बे दिन्थिफुंनाया जागायदों, मानोना बिथाङा हादोरसानि बायजोआव दंमोन। गुबुन गुबुन जिल्लाफोरनि दुलाराय आसाम आसा आफादनि सोद्रोमाफोरा ज' जानानै मोनसे गोसोखांलाइ गथायनानै सोरखारि साख्रि आवलाफोरनि थाथायखौ बांहोनो, भत्ताखौ बांहोनो आरो गावसोरनि सिबिथायखौ गनायथि होनो खावलायहरो। जेब्ला मावख'गिरिफोरा जेबो फिननाय होआखैमोन, अब्ला मावथिफोरा धर्ना होयो आरो NHM दैदेननायनि हेंथायै स्ल'गान होयो। एस'सिएशननि आफादगिरि सुभाष सेन बिथाङा बुङो दि आसाम मावफारियाफोरा गामियारि सावस्रि सिबिथायनि मेरुदण्ड अदेबानि दासिमबो नोजोर होबोगासिनो दं। NHMनि बिबानगिरिफोरा आरोबाव सावरायलायनायनि थाखाय गावसोरनि गोसोखां बिलाइनि सायाव बिजिरनो राजि जानायनि उनाव सोमावसारनाया जोबदों। 8थि खौराङाव दङ नीरज चोपड़ाया भारतारि रौनिया हानजायाव लेफ्टिनेन्ट कर्नेलनि रेंकजों सनमान होजादों। अलिम्पिक सनानि मेडेल देरहागिरि आरो मुंदांखा जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ाखौ भारतारि रौनिया हानजानि लेफ्टिनेन्ट कर्नेलनि मानगोनां मुं होनाय जादों। बुधबारखालि गोदान दिल्लीनि साउथ ब्लकआव जानाय मोनसे पिपिं फोरबोआव टेरिटरियेल आर्मिनि बे थिसनथायखौ नेमखान्थि बादियै गनायना लायो। डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ चोपड़ाखौ नेरसोन होदोंमोन आरो बिथांखौ नांथाबनाय हादोर अनफावरि आरो साबसिननि नेरसोन महरै बाख्नायदों। बे हाबाफारियाव आर्मी चीफ अफ आर्मी स्टाफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी आरो आर्मीनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा नुजाथिदों। हारियानानि 27 बोसोर बैसोनि गेलेगिरिया गिबियावनो 2026 मायथाइयाव नायब सुबेदार आरो रौनिया हानजायाव मुं थिसनजादों। बिथाङा टकिय' 2020 मायथाइनि अलिम्पिक एथलेटिक्सआव भारतनि गिबि खेब अलिम्पिक सनानि मेडेल मोननो हादों आरो विशिष्ट सेवा मेडेल, पद्मश्री आरो खेल रत्न बान्था बायदि मानगोनां हादोरारि सन्मानजों मान होजादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।